বিক্রি করা বন্ধ করো, ড্রাগস আর গাঁজা বিক্রি করা বন্ধ করো। हेल' लोगोफोर खुलुमबाय आं सायखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बराय हरबायथ' रायजोफोर दिनैनि भिडिअ मास्ट इम्परटेन्ट जानो थांगासिनो दङ जोंनि बर' समाजनि थाखाय बर' हारिनि थाखाय माखासे जोंनि बर' समाजावहाय उन्दै उन्दै बैसोआवहाय गान्जा सोबनाय ड्राग्स जानाय जुमाय लोंनाय बेफोरबायदि माने समाज बेरेखा आरो खामानि मावनाय बेफोरबायदिनो गान्जा फालांगि खालामनाय ड्राग्स फालांगि खालामनाय बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थानो थाखाय दिनै माने हानजा सुरनाय हाबाफारि दङ दुलाराय बर' बिमा गौतमनि सोलिफुर जिल्लानि बानजायनायाव थ' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय जोबजासिम नोंथांमोना नायबानो मोनथिलांबाय थागोन आरोना बिदिब्ला भिडिअखौ जागालांबाय थानोसै जोंनो नांगौ गुन गोनां सोलोंथाइ एबसु ओमफ्राय बेयाव दङ राव थुनलाइ आरो हारिमुखौ गोजोरै लाखिनाय गोहो हो बर' बिमा गौतम गावबा गावनि गथ' गथायफोरखौ बिमानि रावजों रायज्लायनो फोरों बर' बिमा गौतम थ' बिदिनो माने बयनिबो आखायाव बेनार दंजोबो दायो माने हानजा सुरनो रेडि जागासिनो दङ रायजोफोर नोंथांमोनाथ' स्ल'गानखौ खोनाखादों स्ल'गाना मा माने उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द' खालाम जुमाय फाननायखौ बन्द' खालाम ड्राग्स गान्जा सोबनायखौ बन्द' खालाम समाज बेरेखा हाबा मावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ दायो माने नोंथांमोना खोनाखादों स्ल'गानखौ आरो बयनिबो आखायाव माने बेनार दंखाजोबो नोंथांमोना नायबावनो हागोन नै नायब्लानो नायलांबाय था
समाजनि माखासे उन्दै उन्दै फंबाय बिनानाव नोंथांमोना हुसियार जा जाय बिथांमोना आरो ससियेल मिडियाफ्राव साबजाथावै राव बाहायनाय आरो दख'ना बोखोना मोसानाय बेफोरबायदि माने नायजाथावै बर' समाजाव गनायथावै भिडिअ बानायनायफोरखौ बन्द' खालामनांगौ आरो बेजों लोगोसे हर थोजासे जुमाय लोंनानै रेजर्टफ्राव अबावबा धाबाफ्राव जुमाय लोंनानै हर थोजासे आबदा मारिनायखौ बन्द' खालामनांगौ आरो बेजों लोगोसे डेन्ड्र सोबनाय ड्राग्स सोबनाय गान्जा जानाय बेफोरखौ बन्द' खालामनांगौ आरो गुबुन हारिखौ मोजां मोननाय गुबुन हारिनि फाव फान्दायनायाव दा गोजावसै नोंथांमोना सोलायलांदो। Ada secession long live Boro Bima Gautam Jiu Lauteng Boro Bima Gautam Jiu Lauteng Drug saru ganja bikri kora bondo koro Drug saru ganja bikri kora bondo koro Oh সামাজিক কার্যকলাপ বন্ধ থাকো Oh সামাজিক কার্যকলাপ বন্ধ থাকো আমার লাগে নি আমার লাগে নি Lari jadi guru kadiam, bodoh mada sisi susulo, bodoh mada sisi susulo. Dengan ini bahaya, dengan buka, dengan sosial media mobile itu, dengan mobile jam boleh akan mobile kaya, dengan mobile macam teknologi, macam tu makanya teman, masa kami berko isi kalam pakai, dengan kalam pakai dengan mobile kaya hundur, tapi dengan mobile kaya jangan, jangan semua sahaja dengan kalam pakai. जाय खामानि बाहायनाया दिनै जोंनि समाजाव गुबुंले थासारि लाबोदों जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरखौ दिनै गाज्रि लामा देखायदों दिनै जोंनि आइजोफोरा दिनै गुबुन गुबुन महर लादों गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरा दिनै लांनानै गोदाव सोराव खालामनाय जादों दा बेफोरनि सायाव जों नोजोर होनांगोन मबाइल बाहायनायनि सायाव जों साफ्रोमबो बर' बिमा नोंथांमोना जोथोन लानांगोन गाव गावनि गामिनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरखौ जोथोन लानांगोन जाहाथे मबाइलजों गाज्रि आखल जाया मबाइलजों मोजां खामानिखौ मावनो सोलोङो मोजां गुनखौ सोलोंनानै लायो जाहाथे गाज्रि बेबहाराव बेखौ बाहाया नाथाय नुनो ससियेल मिडियायाव दाखालि बावै समाव सानै साथामसो आइजोफोरा गामिजों मिथिं लिंनानै बुथारदों गामियाव फाइनांदों बायदि बायदि सोरबा खानाय सिनजादों दा बेबायदि थासारिखौ जोङो मोनदायाखै दिनै गुबुन जातिफोरा जोंनि बेबायदि बर' आइजोफोरनि बेबायदि गाज्रि थासारिखौ नुनानै दिनै जोंखौ मिनिदों दा बेखायनो जों मानो मिनिनांगौ बर'आ मोनसे गिदिर हारि बर'आ मोनसे गेरेमसा हारि बर'आ मोनसे हारिमु गोनां दा बेखायनो जों बायदि हारिखौ जोङो जोथोन लायाब्ला जों गुबुन हारिजों बेबायदि मिनिजाबाय थागोन दा बेखायनो बर' बिमा गौथुमा सनितपुर जिल्लायाव जोनोम मोनबाय आङो खावलायगोन बर' बिमा गौथुमाव बिबान मावनाय साफ्रोमबो बेंथंगिरि आरो गासै लोगो बेंथंगिरि आरो बिबानगिरि नोंथांमोनखौ फैबाय थानाय समाव जाहाथे गोख्रोङै खामानि मावनानै सनितपुर जिल्लाखौ मोनसे दुलाराय बर' फरायसाफोरजों लोगो जाफानानै जाहाथे गोख्रोङै खामानि मावनानै जोंखौ मदद होयो दा बे समाव जोबनायाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनि जानानै साफ्रोमबो बाहागो लागिरि आरो बे हाबाफारिखौ बानजायनाय साफ्रोमबो नोंथांमोनखौ आङो साबायखर बावदों सामाजिक कार्यकलाप बन्द खालाम Lari निर्यातन बन्द खालाम Lari निर्यातन बन्द खालाम बोडो माडा सेसी सुसुलो लेप बोडो माडा सेसी सुसुलो लेप सामाजिक माध्यम बेया फटोआर भिडिअ अपलोड करा बन्द खालाम सामाजिक माध्यम बेया फटोआर भिडिअ अपलोड करा बन्द खालाम शिशु श्रमिक बन्द खालाम नारी निर्यातन बन्द खालाम রাগ সারো গান্দা বিক্রি করা বন্ধ করো নারী নির্যাতন বন্ধ করো বড় মাদা সেসি শিশুলো বড় বিমা গৌতম জিউ লাউটেন বড় বিমা গৌতম জিউ লাউটেন বড় বিমা গৌতম জিউ লাউটেন জয় বড় হারিনে জয় বড় হারিনে জয় বড় বিমা গৌতম নে জয় বড় বিমা গৌতম নে ও সামাজিক কার্যক্রম দূর থাকো ও সামাজিক কার্যক্রম দূর থাকো ও সামাজিক কার্যক্রম বন্ধ করো সামাজিক মাধ্যমত বেয়া ফটো আৰু ভিডিঅ' আপলোড কৰা বন্ধ কৰক
रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुजिखो कमेन्ट खालामबानो जाबाय नैबे जोंनि दिखियाजुलि टाउन बयस स्कुलनिफ्राय नैबे सार्केल अफिसनि लांगोनासिम हानजा सुरनाय हाबाफारिया बिसिमोन ओमफ्राय दायो माने फोजोबनाय जाबाय मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोनांब्ला साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट मददखौ एसेब्लाबो मोनलांबाय थागोन आसा खालामो बिदिब्ला एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि